जाखो फैखाबाय दुद्रुबाथाय गैखाला मोनखाला जै सासे दुद्रुबानो दुद्रुलांजोबखागोन बेजों नङा नामा ओंखारग्रायालाय लोगोफोर बयनिसिमबो जोंहा दिनैहाय बावखुंग्रियाव फैदों आरोना हाजो गाखोनो नागिरदों दिनै गाखोनो हायो ना हाया नायनायसै गोजौसिम गाखोलांथारसै आरोना हायोना हाया दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दा भिरखादै दायो मोनफैबाय आरोना जोङो फालो फालोखा आयु आयु मानसियानो आजां गाजां बिराद भिरखा हाद्रिया गेट मोनबाय गुदिथाराव थांथारसै फांसन जाग्रायानो बेनो गेर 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 मुसा सानाय आगै सोरखौ नाहरनानै सानदाना गाखोनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावनाय दायो चेन्ज जाबाय आरोना ड्रेस सोलायनानै फैबाय दख'नाखौ फुनानै लंपेन्ट गस्ला गानना फैबाय हाजो गाखोनो रेडि जाखाबाय आरोना नायलांबाय था लोगोफोर गाखोलांसै जोबजासे बेसेबां हायो एसेबां मेंखाबायना दानो जेबानो जाखाय मेंखाबाय अमा बिराद गोथाव गोथाव मोदोमजोब्बाय आरोना जानो लुगैनाय होमब्ला दाबो जेबो जाबाखै जोङो इदिसो नामा अबेनि ए इन्टारेस्ट मोनो गाखोबाय थाबा आरो इन्टारेस्ट मोनबाय थाबा गाखोबाय थाङा नामा नो हायाबाबो गाखोथारगोन आरोना मालाय ओंखारबोजोब्बाय हायाबाबो सेस्था खालामनानै गाखोथारगोन सेस्था थाबासो हायो नालाय जोङो दा गाखोनो नाजाथारसै आरोना लामाखौनो मोना ओमफ्राय ना नाथाय मानसिया बेनिखायनो नैबेनिफ्राय स्टार्ट जायोब्रा हा शुटिं खालामदों शुटिं खालामदों दां फैदा ना मोजां नाय दे सौथुगोन नै अन्थाइयानो नुवाखै गोजौ गाहाय गोलैया बिराद थाल लानांगौ दे दायो मोनसे स्टेप बारखांबाय नै दा जिरायनानै दंजोबो मेंनानै गोलोमजोबखाबाय मेंखाबाय बिदिनो सियाखौ बारबोथारबाय आरोना दसे जिरायाबा थानो हाया र' थांसैलाय दंबावोसो जेबानो जायाखै दासो थिया मोनफैदों हासनि नै गाहायाव र' देखायहरनि आं नोंसिनो हाजो गोजौआवबो नै दखान दङ आगै मोनसे गोजौ दंबावो नै मानसियानो जोबनो गैया आरोना दाबो फैगासिनो दं टाइमा दा बेसेबां जाखो टाइमा दा माबा जाबाय 11थासो जाबाय दां दासो बिहिर जाफुथारदों जोङो दा जिरायनानै दं आरोना मेंनानै अब्लाबो माजों आङो नै दा जिरायनानै दं मेंनानै दै लोंसै एसे थान्दा दासो गेजेर नांदों नै दालां मोनसे दालां जाला मेंजोब्बाय नै दायो दालां मोनबाय दालां दै दं आरोना बे दासो दालां मोनदों नै दैया लोंजाबावोसो नै बेना
माना जिरायनासो थाबाय जि मोजां नुहुरो नायलाय मालाय गाखोनानै ना मालाय गाखोनायखौ जि गोरलै नुयो मोजां नुगोन बयबो मोनजोबनाया मालाय गाखोनो हाग्रा जों गावस्रानायहाय थांनो हाला आङो बिसिमल' थांसै लोगोफ्रा नै दा दंजोबो गोजौआव थांजोब्बायना लोगोफ्रा ओंखायनोथ' गोरलै नुयो मालाय गाखोनायखौ सिरिथाम दंबावो होनदों नामा गेजेरनि बारबाय आरो दा थांनो हाला आङो थांनो हाला गोजौआव मालाय प्रमोदसारनि सुबिदालाय ना मोनथारसै एसे थांबावसै ससे थांजाला लामाया बोरै थांबावनांगौ दे ओंखारफिनबाय नै दायो लामायानो मोना ओंखारनोनो बोरै जाखो ओंखारनो लामायानो गैला ओंखारफिनबायमोन नै दायो लामायानो मोना एरसोनांसिगोन बोरै जाखो थैखाबाय दुद्रुबाथाय गैखाला मोनखाला जै सासे दुद्रुबानो दुद्रुलांजोबखागोन लोगोफोर ओमफ्राय देखायसै आङो ओंखारगोरनानै बेजों नङा ना माथो ओंखारग्रायालाय ओंखारबोफिनबाय गाहायाव गाहाय मोनसै मेंबाय दायो ओंखारबोफिनबाय आरोना जोङो आन्दायलाजोब्बाय अबावहाय थांखो मानसिफ्रानो मेंबाय हाद्रिया नायदो गगा मोनजोबसिगोन गाखोदों आरो गाखोदों सोरबा सोरबा जा ओंखारबोबाय नै दायो गाहाय मोनहैथारसै आन्दायलायजोब्बाय लोगोफ्रा खरबाय थालांजोबखो दा गाहायाव नुबा देखायसै आं दे लोगोफोर लेंबाय थादो दायो नै जोङो हाजो गाखोनानै फैबाय आरोना जा मेंबाय दायो जोङो दखानावहाय लोगोफोरखौ नेगासिनो दङ गाखोजोबनो हायासै आरोना ससेल' गाखोनानै फैबाय ओमफ्राय लोगोफ्रानो आन्दायलायबाय आरोना ओमफ्राय दायो आङो दखानाव नेनानै थाबाय आरोना दा फैबा ज' थांसै दे होमबा लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोननोसै ओंखाम जानानै थांसै न'आव दे बाय